बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो हामबाय होनग्रोदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसोनिफ्राय अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे हाबाफारिया मोनसे स्पेशल हाबाफारि आं लानानै फैदों। नोंथांमोननि आरजनि खावलायनाय जाय हाबाफारिनि गेजेरजों जों दिनै गोबां सुबुङा इसोरनिफ्राय अननाय आशीर्बाद आरो बोरखौ मोननो हादों होननानै आं फोथायदों। लोगोसे आंबो नोंथांमोननि बेबायदि अननायखौ मोननानै बेबायदि भिडिअखौ खालामबाय थानो थुलुंगा मोनदों। नोंथांमोननि आरजनि गेजेरजों आंबो दिनैहाय बेबायदि मोजां समखौ नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो थाखाय, इसोरनि बाथ्राखौ बुंनो थाखाय, इसोरनि गौरब महिमा आरो प्रशंसानि थाखाय बेबायदि मोजां समखौ जों लोगो लाज्लायनो हानायनि थाखाय आरोबाव आं जोंनि गोजौसिननि आफा इसोरखौनो हामबाय होनग्रोदों। थांनाय दाख्लै मोनसे भिडिअ आं सासे सुबुंनि आरजनि खावलायनाय नोंथांमोननि सिगाङाव बुंथिदोंमोन, जायनोखि ब्लिडिं जाबाय थादोंमोन आरो उदै सानाय बेबायदिनो बेयो गोग्लैसोनानै दंमोन होनना बुंदों। बेबायदिनो आरज खालामखांनायनि अखानायै आंनिसिम मोनसे मेसेज सफैदों बिथांनिफ्राय। थारैनो बेनि बे ब्लिडिं जानाया, बेनि देहा सैनांनाया अखानायैहाय सोखा जानायखौ मोननानै आंनिसिम इसोरखौ हामबाय होननाय मोनसे मेसेज सफैदों। बेनिखायनो आं इसोरखौनो बे समाव आरोबाव हामबाय होनदों, मानोना बे गासैबो इसोरनि अननायसो। जाय बिथाङा दासिमबो फोरबोखौ मोनाखै नाथाय बियो फोथायो, बियो दिनैहाय जोंनि जिसुखौ नाजावग्रा मानसि नङा, गुबुन धोरोमनि मानसिब्लाबो दिनैहाय इसोरखौ जिसुखौ फोथायनायनि गेजेरजों बिनि बे बेरामा सोखाजाबाय आरो बिथांनि जिबनाव आरोबाव आंखौहाय कल खालामनानै बेबायदि माखासे बेरामफोरनि थाखाय बे आरजनि खावलायबावबाय। बेबायदि आरजनि खावलायनायाव बिसोर बिनि गेजेराव दिनै गोबांथार फिननायखौ होनानै बियो सोखा जानायखौ मोननो हादों। गोबां खुसि आंखौ दिनै दानि एसे सिगाङाव आंखौ कल खालामनानै बुंहैदों, फंबाय नोङो आरज खालामदोंमोन नामा होननानै। अब्ला आं बुंबाय, औ आबौ आं आरज खालामदोंमोन आरो आं आरजआव गोसोखांबाय थादों नोंखौ होननानैहाय। अब्ला आबौआ बुंबाय, थारैनो इसोरनो गथायनाय बे आरजआव आंनि बे खर'नि सानायफोराबो, आंनि बे उदैफ्राबो मोजां मोनबाय होनना बुंदों। आंनि खर'निफ्राय माबा मोनसे गलांनाय बायदि मोनदों होनना बुंदों। प्रेज द लर्ड। इसोरा थारैनो अनख'खाय बे गोबां गिदिर खामानिखौ मावनो हादों। जोंहा तेजपुरनि आब' जि अन्जु, बिथांनि थाखाय आरोबाव जोङो आरज खालामगोन बिनि न'खरा जों इसोरखौ मोननो हानाय बायदि। अब्ला फैदो जों दिनैहाय आरजनि खावलायनानै थांनायनि सिगांनो आङो गुसुङै बाइबेल सिरि मोनसेल' आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनानै होनो सानदों। इसोरा जोंखौ सोरजिनायनि उनाव दिनैहाय गावनि अननायजों जों पापआव थांबायब्लाबो जोंखौ आरोबाव बोखांनानै लाबावबाय, जोङो बासायजानायखौ होबाय। अब्ला इसोरा जोंखौ एसेग्राब अनो, नाथाय जों इसोरनि फंसे हुकुम जों मानिनो गोब्राब मोनो, जों खस्थ' मोनो। माबा मोनसे फालिनांगौ जायोब्ला, मानिनांगौ जायोब्ला जों बेखौहाय मानिनानै लानो हाया बायदि मोनोना। जों दिनै संसाराव नुयो गोबां मानसियानो जोनोमनि उनाव गोबां खुसियाव थानो जों सेस्था खालामो, नाथाय जोंनि जिबनाव जों माब्लाबाबो बे खुसिखौ अराय समनि थाखाय मोना होनना बुंदों। आं थांनाय लास्ट भिडिअआव मोनसेयाव होदोंमोन, जोंनि जिबनखौ जों गांसे लेखा बिलाइजों रुजुयोब्ला बेयावहाय माखासे दुखुनि सुखुनि पेजफोर, बिलाइफोर जोङो फरायलांनांगौ जायो। बेबायदिनो जोंनि जिबनावबो गांसे बिजाबजों जों जुदि रुजुमारोब्ला जोंनि जिबनाव सुखु आरो दुखु गासैबो अरायनि थाखाय नङा, बे दान्दिसेनि थाखाय फैनानैहाय बेयो बारलांबाय थागोन। अब्ला नोंथांमोना साननानै नायदो, बे दुखुनि समखौ जों माबोरै बारलांगोन? जोंनि जिबनाव माबा मोनसे खैफोद फैदोंब्ला, जोंनि जिबनाव माबा मोनसे दुखु फैदोंब्ला जों बेनिफ्राय बारग'नायनि राहाखौसो नागिरो। नाथाय इसोरा जोंखौ मा बुंदों? जोङो बे दुखुखौ माबोरै सहायनायनि गेजेरजों बारलांनो हागोन? जों सैसोनायनि गेजेरजों जोंनि जिबनखौ जोङो बारलांनो हागोन। बेखौ बारलाङोब्ला जों मोनसे गोजोननायखौ, जों मोनसे रंजानायखौ, जों मोनसे सुखुखौ मोनहैगोन। जोंखौहाय बाइबेला बेखौ होसोनो थिनदों, नाथाय जों दिनैहाय बेनिफ्राय बारग'नायनि राहाखौल' जों नागिरो। दिनै जिसुआबो गाव सासे इसोरनि बिसा जानानै दिनै कालभारिनि क्रुसाव बियो आलाय जायालासिनो बियो गोसोब्ला बारग'नो हागौमोन, नाथाय बिफानि हुकुमखौ बियो मानिदों। बे सहायनो हाया बायदि मोनब्लाबो बियो दिनैहाय गावखौ गथायदों। थारैनो बेसे सोमोनांथाव इसोरनि बे अननाया। अब्ला जों बेबायदि इसोरनि गेदेर अननायखौ मोननायनि उनावबो जोङो दिनै इसोरखौ फंसे खोथाखौबो जों मानिनो थाखाय जों गोब्राब मोनो। अनलायग्रा लोगोफोर, अब्लाबो
इसोरा फोरबोआ जोंखौ एसेग्राब अनबाय बेनिखायनो बे बाइबेल सिरिखौ जों नायनो बे समावहाय 2 इतिहास एबा 2 क्रनिकेलनि 7 बालाबनि 14 सिरिखौ जों बेयाव नायगोन दे बेयावहाय बेबायदि लिरदों बे समाव आंनि रायतफ्रा गुरै जानानै आंनियाव आरज गाबब्ला आंखौ नागिरब्ला आरो गावसोरनि दुष्ट लामानिफ्राय गिदिंफिनब्ला आंनो सोरगोनिफ्राय खोनासंनानै बिसोरनि दाय मावनायफोरखौ खेमा होगोन आरो बिसोरनि हादरखौ जै जै मै मै जाहोगोन प्रेज द लर्ड एसेबां गिदिर इसोरा दिनै जोंनि थाखाय रादाय होदों आंनि रायतफ्रा गुरै जानानै आंनियाव आरज गाबब्ला जों दिनै पापी जोङो पापावनो गोदोयो जों इसोरनि लिंनायाव जों थांनो गियो मानोना जों पापी जानायखाय नाथाय बाइबेलाव जोंखौ बुंदों आंनि रायतफ्रा जुदि गोसो गाबनानै आंनियाव फैयोब्ला आंखौ नागिरोब्ला आङो सोरगोनिफ्राय खोनासंनानै बिसोरनि दाय मावनायफोरखौ खेमा होगोन प्रेज द लर्ड जोंनि दायफोरा खेमाहा मोनगोन जों इसोरनाव दिनै आवगायनानै फैनांगोन जोंनि गोसोफोरखौ जों गाब्रुनानै फैनांगोन इसोरनियाव जों गथायनो रोंनांगोन जों जुदि पापी जाबाय होननानै इसोरनिफ्राय जों जुदि गिनानै गोजानाव थाङोब्ला जोंनियाव सैताना बासाबोगोन सैताननि खामानिफोरा अब्ला मा जागोन बेनिख्रुइ आरो बांसिन गाज्रि जों माब्लाबा नुनो मोननाय नंला ना आरो मा होनो बिसोरनि हादरखौ बिसोरनि नखरखौ बिथांमोननि जिबनखौ इसोरा जै जै मै मै खालामगोन ना बुंदों अनलायग्रा लोगोफोर अब्ला जों दिनैहाय गोसोखांदो इसोरनियाव जोंनि पापफोरखौ जों गथायनायनि गेजेरजों जोंखौ इसोरा जोंनि गाबज्रिनायफोरखौ खोनासंगोन ना बुंदों आरो जोंनि नखरफोरखौ जोंनि संसारखौ सुखु गोजोन आरो रंजानाय जै जै मै मै खालामगोन ना बुंदों अब्ला जोङो दिनैहाय बेखौनो जों सोलोङो इसोरनियाव जों नांथाबना थानायनि गेजेरजों जोंनि दायफाब आरो गोरोन्थिफोरखौ इसोरनियाव गथायनायनि गेजेरजों जों खेमाहा बिनानै जोंनि जिबनखौ जों गोजोननाय खुसि आरो रंजानाय फारसे जों आवगायलांनो अनलायग्रा लोगोफोर अब्ला जों फैदो दानिया आरजनि खावलायनाय जों मुंफोरखौ आं खारिलांनो सानबाय अब्ला आं गिबियावनो फरायथिनानै होनो सानबाय जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि तामुलपुर मादारबारि गामिनि खोरोमदाव बर' बिथाङा गावखौनो गाव गाज्रि लामायाव थांगासिनो दं होनना बुंदों हमथानो हायाखै होनना बुंदों बेनिखायनो फंबायनि जिबननि थाखाय जों आरज खालामगोन आरो बिथाङा गावनि नखरनि थाखाय आरज खालामनो थाखाय खावलायहरदों नंगौ फंबाय मानसिया दिनैहाय संसाराव पापजों गोदोनायखाय आरो बे संसाराव सैताननिनो तिलि 33 कौटि सैतानफ्रा दिनै बुहुमाव दङखाय बेयो जोंखौहाय जेब्लायबो गाज्रियाव लांनो थाखाय जोंखौ सेस्था खालामो बेनिखायनो जोंनि गोसोआ जेब्ला जों फोरबोजों नांथाबनानै थाया अब्ला सैताना बेबायदि नोंखौ गाज्रि लामायाव लांगोन बेनिखायनो नों बेनिफ्राय बारग'नायनि राहाया केबल जिसुल' बेनिखायनो नों जेब्लायबो इसोरनियाव नांथाबनानै था आरज खालामबाय था आरो बे समाव सासे फंबाय आंखौ बेबायदि लिरहरदों अन्नानै आंनि थाखाय आरज खालामनानै होदो जाहाथे इसोर आंनो बाइबेल कलेजनि एडमिसन खालामनो थाखाय रांफोरखौ जगायनानै होयो मानोना आंहा गोबां रांनि प्रब्लेम जानानै दं फंबाया जानो हागौ थियोल'जिनि थाखाय एप्लाइ खालामदों बेनि थाखाय एडमिसननि थाखाय बेनिखायनो फंबाय सिन्था खालामनाङा इसोरा नोंनो माबा मोनसे राहा लामाखौ होगोन नों जुदि इसोरनि खामानि मावनो थांगासिनो दङब्ला इसोरा दिनैहाय नोंखौ बोखांगोन नोंनो सहाय खालामगोन नोंखौ अनगोन आरो जोंहा सासे बेबायदिनो लिरबावदों रुपन बसुमतारी आदा आंनिफ्राय मोननैसो आरजनि खावलायनाय आंनि थाखाय आरज खालामदो गोबां सम जाबाय जाहाथे आं गाज्रि आखल साननायफोरनिफ्राय गोजानाव थानो हायो आरो आंनि कजिना लोमजानानै दङ आरज खालामदो सोखाजानायखौ मोननाय बायदि जागोन फंबाय आं नोंथांखौ बे समाव खावलायो आं दहायनो बुंखादों दिनै संसाराव दिनै सैताना जोंखौ पापाव गाज्रियाव लांनोल' जोंखौ सेस्था खालामो बेनिखायनो हमथानांगौआ जों जिसुनियाव नांथाबनायनि गेजेरजोंसो अब्ला जों जिसुनियाव जों नांथाबनायनि गेजेरजों सैताननि बेबायदि गाज्रि साननायफोरखौ जों गारनो हागोन नङाब्ला जों संसारनि बायदि थाबायब्ला माब्लाबाबो जोङो बे गाज्रिनिफ्राय बारग'नो हानाय नङा आरो बे समाव मोनसे दुखुनांथाव इसोरनियाव आरजनि खावलायनाय आंनिसिम फैदों सानै सुबुंनि जोंहा जन्जना दैमारि उदालगुरिनिफ्राय बिथांमोना दा बांगालराव बिसि फिसाय खामानि मावो होनना बुंदों नोंथांमोना अननानै गोसो होनानै खोनासंदो आरो इसोरनियाव जों ज'यै लोगोसे आरज खालामसै बिनि उनाव बिथाङा जाहैबाय जन्जना दैमारि उदालगुरिनिफ्राय दा बिसि फिसाय बांगालराव खामानि मावो होनना बुंदों बे बिथांनि जिबनाव सुगारा गोबांथार हाइ आरो बिनि थैयाबो ल' होनना बुंदों आरो बिहा जुलि जानायनि उनाव दासिम गथ'नि थाखाय बियो जि सानदोंमोनब्लाबो बे सुगार बेराम थानायनि थाखाय बे गथ'खौ लानो हायाखै होनना बुंदों बेनिखायनो बिथांनि जिबनाव बे जिउआव बिथांनि बे देहा सोलेराव जिखिनि अहुस्थ' जानानै दं बेखौ जों इसोरा गावनि अननायजों गावनि आशीर्बादनि गेजेरजों आरो बे जाय ट्रिटमेन्ट लागासिनो दं डक्टरनि गेजेरजों बे डक्टरनि गेजेरजों बे मुलिफोरनि गेजेरजों इसोरा जों आशीर्बाद होनानै बोर होनानै बेखौ गावनि गेदेर महिमानि खामानि
खामानि मावो बिनि थाखाय जों आर'ज खालामगोन बे सोखा जानायखौ मोननाय बायदि। आरोबाव जोबथियावहाय जों सासे बिनानावनि आंखौ कल खालामनानैबो बिनानावा बुंदों मधुश्री बिथाङाबो उदालगुरिनिनो जुलि जानाया 2 बोसोर जालांबाय, गथ'फोर लानो हास्थायबाय अब्लाबो दासिम मोननो हाथ'वाखै। बेफोर गासिबो इसोरनि इच्छा। नाथाय बे बिनानावा खावलायबावदो आंनिसिम बिथांनि बिसाया दासिमबो गोबां गाज्रि लामायाव सम सम आगान सुरो होनना बुंदों, बेबायदिनो जानाय लोंनायाव गाज्रि लोगोफोरजों थानायाव। बेनिखायनो जानो हागौ इसोरा माबा मोनसे हास्थायदों बिथांमोननि न'खरनिफ्राय बा बिथांनि बिसि फिसायनिफ्राय इसोरखौ नागिरनायखौ दिनैहाय इसोरा हास्थायदों, लुबैदों। बेनिखायनो जों जेब्ला मोजां जानो हास्थाया अब्ला इसोरा जोंनि सायाव माबोरै मोजां मावगोन होननानै जों आसा खालामनो हायो, नङा होमबा? जों जेब्ला गाव गावनो मोजां जागोन, जों इसोरनि अनजाग्रा जागोन, इसोरा जोंखौ अट'मेटिकेलि अनगोन। जों इसोरनि बाथ्राफोरखौ जोङो मानियोब्लानो, इसोरनि बुंनायफोरखौ, इसोरनि हुकुमफोरखौ जों जुदि मानियोब्ला इसोरा जोङो बिलाइनांनाय नङा। इसोरा जोंनो आग्लाय बिग्लाय अननायजोंहाय जोंनि नांगौफोरखौ होगोन, नङा होमबा? अब्लाबो आरो बे समाव गथायबावो जों मधुश्री बिनानावहा उदै सानायबो दङ होनना बुंदों, बिथांनि थाखाय जोङो दा आर'ज खालामो। जों लोगोसे आर'ज खालामो बे समाव जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखौ आफा इसोर नों आफाखौ थानाय बे समाव हामबाय होनदों। नोंनि गेदेरथार अननायखौ मोननायखाय बे मोजां समखौ जों मोननो हाबाय फोरबो आफा। बे मोजां समावबो नाथाय दिनैहाय गोबां सुबुंनि जिबनाव दिनै सैनांनाय, नासयजानाय आरो बेबायदि दुखु आरो जारलाजों दिनै बेंखन जानानै दं। बिथांमोना दिनैहाय फोथायनायनि गेजेरजों फोरबो आर'जनि जि खावलायदों, जि बिसयफोरनि थाखाय आर'ज खावलायदों, नों बिफाया गासैखौबो मिथिगौ फोरबो आफा। जायफोरानोखि दिनैहाय गावनि देहायाव गोबांथार सैनांनायफोरजों भुगिनांनानै दं, बिथांमोना दिनैहाय जि आर'ज खावलायबाय, नों बिफाया गासैखौबो मिथिगौ। बिथांमोननि गोसोनि साननाय, बिथांमोननि जिबन, बिथांमोननि देहा गासैखौबो नों फानाव गथायदों फोरबो आफा। बिसोरखौ नोंनि गोथार जिउनि गेजेरजों दानो सुफुंनानै होदो फोरबो आफा। नोंनि गेदेरथार महिमा बिसोरनि सायाव दोनदो, नोंनि अननायखौ बिसोरनि सायाव दोननानै नोंनि गौरब प्रशंसा आरो महिमानि खामानि मावलांनो हानाय फैबाय थानाय दिन सम आरो बोथोरफोराव बिथांमोननि जिबनाव थानाय हेफाजाब खालामदो। हामबाय होनदों फोरबो आफा। बिथांमोननि जिबनाव, बिथांमोननि देहायाव जाय जायगायाव फोरबो आफा बिसोर अखुसि, बेखौ नोंफाया नोंनि गोथार आगदा आखाइजों दांनानै बेखौ हुस्थ' खालामदो, सोखा जानायखौ होदो फोरबो आफा। हामबाय होनदों नोंनि गेदेरथार अननायखौ बिसोरनि सायाव दोननायनि थाखाय। नों बिफाया मिथिगौखाय फोरबो आफा, नों बिफाया अनसोग्राखाय, नों बिफाया जोंखौ जोथोन लाग्राखाय जों दिनै नोंनियावनो आसा बरसा गासैखौबो गथायदों फोरबो आफा। आरो जायफोरा दिनैहाय गाव गावनि जुलि जानायनि उनावबो दिनै गथ'नि थाखाय नोंफानियाव गाबदों फोरबो आफा, दिनै हास्थायदों, नों बिफानि अननायखौ बिसोरो लुबैदों फोरबो। बिथांमोननि जिबनाव, बिथांमोननि देहा सोलेराव नांगौ जानाय गासैखौबो नोंनि आशीर्बाद आरो अननायनि गेजेरजों बेखौ सुफुंदों फोरबो आफा। बिसोरो गाव गावखौ नोंनि अननायनि सायख' होनो हानाय, नोंनि गेदेरथार अननाय आरो बोरखौ, नोंनि महिमाखौ बिसोरनि सायाव दिन्थिदो फोरबो आफा। फैबाय थानाय समफोराव बिसोरो गावनि जिउखौ रंजा खुसियै नोंखौ बाख्नायनो हाग्रा सासे मोजां नोंनि लें जानो हानाय बायदि नोंफोरनाव गथायदों फोरबो आफा। आरो बे समाव गथायदों जायफोरानोखि दिनैहाय गाव गावनि देहाखौ, सोलेरखौ फोरबो आफा संसारनि जानाय लोंनाय गाज्रि आखलफोरजों दिनै गफबनानै दङ, बिसोरनि थाखाय जि आर'ज खावलायबाय, बिथांमोननि जिबनखौ नोंफोरनाव गथायदों, बिथांमोननि गोसोनि दरखौ नोंफोर खेवनानै होदो, नोंनि अननायखौ मिथिनाय बायदि नोंनि बोरखौ बिसोरनि गेजेराव लुफावनानै होदो फोरबो आफा। बिसोरो जेन नोंनि आशीर्बादखौ मोननायजों लोगोसे गाव गावनि जिबनखौ सोलायनायाव लाबोनो हायो, मोनसे ट्रेन्सफर्म खालामनो हायो, गाव गावखौनो लुखांनो हायो, बेबायदि अननायखौ नोंफोर दोनदो, बिसोरनि न'खराव थानानै हेफाजाब खालामदो फोरबो आफा। दानो सम गथायदों जाय फंबाय दिनैहाय रादाब फोसावनो थाखाय, जि थिउलजियाव थांनो थाखाय बियो गावनि न'खरखौ लोगोसे गावनि जिबनखौ गथायनो थाखाय खावलायदों, बिदा फंबायनि जिबनखौ नोंफोरनाव गथायदों, नोंफोर बेखौ अननायनि थाखाय हामबाय होनदों फोरबो। नोंनि गेदेरथार बोर आरो आशीर्बादखौ होनायनि थाखाय हामबाय आरो हामबाय होनदों फोरबो आफा। दानो सम गथायबावो फोरबो जायफोर बिथांमोना दिनै बे भिडिअखौ नायगासिनो, दिनैहाय देहानि सैनांनाय, भुगिनांनाय आरो गाबनांनायाव दं, बिथांमोननि गासै समस्याफोरखौ नों आफानि आथिं गुदियावनो गथायदों फोरबो आफा। जों गासैखौबो अनखांनानै नोंनि गोजोननाय, सान्थि आरो रंजानायखौ जों साफ्रोमजोंबो दानिफ्राय जोबथारजासे दोनगोन होननानै आसा आरो बरसा खालामना गुसुं आरो सासे खृष्ट जिसुनि बिबाय आमेन। गोजोननाय थाबाय बे समाव नोंथांमोना आंनि बे हाबाफारिखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायनायनि थाखाय। बे समाव नोंथांमोनखौ गुरै खावलायदों आंनि बे भिडिअखौ हानायमानि शेयार खालामदों, नोंथांमोननि साबसिन लोगोनो, नोंथांमोननि न'खराव बेबायदिनो जिन गोजोननायजों जों थाफ्लायनो हानाय बायदि। आरो बे समाव नोंथांमोनखौ आं खावलायदों, सोरबाफोर आर'जनि खावलायोब्ला नोंथांमोना आंनो मेसेज बा वाट्सएपआव नङाबा कल खालामनानै बुंहरनो हागोन। आं बे समाव नोंथांमोनखौ खावलायदों, सोरबा जुदि आर'जनि खावलायोब्ला नोंथांमोननि आबुं मुंखौ लोगोसे थंखौ लोगोसे जायनि थाखाय आर'ज खालामगोन बिथांनि मुंजों लोगोसे आर'ज खालामगोननि
बिसयफोरखौ लिरनानै हरोब्ला आङो साबसिन मोनगौ आरो मोजाङै आङो नोंथांमोननि थाखाय आं बेबायदिनो बिजिरनानै होनो हागोन आं आसा खालामदों। दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। इसोरनि आशीर्बाद आरो अननाया दानिफ्राय जोबथारजासे जों साफ्रोमजोंबो लोगोसे थाथोंसै। गोजोन्थों।